खुलुमबाय लोगोफोर, आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर, भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय, खुलुमहरनाय थाबाय। आंनि भिडिअ नायगिरि भिउवार्स नोंथांमोननिसिम, लोगोसे नायै बिथांमोननिसिमबो इसोरा जाहाथे बे गोदान बोसोराव बयनिबो साननाय हनायजों माने गोरोबलांनानै खामानि मावलांनो हानाय खाबुखौ होयो आरो बयनिबो साननाय हनायफ्रा थांनाय बोसोराव जायाखैबा देग्लाय गोदान बोसोरजों लोगोसे गोदान साननाय, गोदान हास्थायनाया जाफुंथों आरो आंनियाबो माने गोदान साननाय, गोदान थांखि, गोदान मिजिंफोरा जाफुंथों। बिनि थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय। आं बयबो नायगिरि भिउवार्स नोंथांमोननिसिम, लोगोसे आंनिसिमबो आरो नायै बिथांमोननिसिमबो आफा बोराइ बाथौनि सेराव अरायबो जाहाथे मोजाङै मोजां जों जेबो खैफोद आफोद जायालासेनो, बेराम आजार जायालासेनो मोजाङै मोजां गावनि थांखिखौ जाफुंहोनो हानायाव जाहाथे आफा बोराइ बाथौआ हेफाजाब होयो। बिनि थाखाय बयनिसिमबो आर'ज गाबबाय आङो। लोगोफोर, दिनै मोसौ थुखैनाय सान। मोसौ थुखैनाय सानखालिथ' गोदोनिफ्रायनो जोंहा मोनसे नियम दंखायो जे गोखा गोखै मैगं बिलाइ खानानै जानाय। आं दिनै गोखा गोखै मैगं खादों। आं मा मैगं खाखो आरो मा बुङो खै बिदनि मैगंखौ आङो खाखो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जाबाय। अन्नानै जोबजासिम नायलांबानो जाबाय, स्किप खालामालासेनो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लोगोफोर, लाइक शेयार कमेन्ट खालामनोबो दाबाव। लोगोसे आंनि चेनेलखौबो अन्नानै एसे साबस्क्राइब खालामनानै होलांदो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनै बिराद सान्दुं आरो बारबो एसे फैदो। नायनोसै। मैगं खानानै बिराद गरम जाबाय। एकदम नै दुगैखांबाय आं मैगं खानानै, खानायखौ आं दिन्थिबाय थायाखैसै। मा मैगं खाखो, आं मा कालेक्सन खालामखो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। आं मा मैगं खादों, बेवहायनो गासैबो मिक्स मैगंफोरा दङ। दिंखियाबो दङ नै प्लास्टिक सिङाव। दिंखिनि र' बुरजायैनो खादो, माने बैसागो बोथोर नालाय। नै मालाया खाखांनायाव आं उनाव खाहैदोंब्लाबो आंनो नांगौ बायदि मैगंफोरखौ आङो मोनबाय। ओमफ्राय नै आङो बेवहाय साननानै लाबाय लोगोफोर। आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनि। नै खासि मस्ला, बेनिफ्राय बे देबदारु, आं बेफोरखौबो जायो लोगोफोर। मोनसे खोन्थालांसै। नै बेयो जाबाय समफ्रेम बिजौ, बेयो बरम सिथ्रु होननानै बुङो जोंनि भकतपारायाव, बरम सिथ्रु होननानै बुङो। ओमफ्राय नै बेयो महानिम, बे सजना लता, मानबायनाय लताया लोगोफोर। बेयो जाबाय थाइगिर बिलाइ, बेयो गांगा सिथुक बिफां, नै बेखौबो जायो। बेनिफ्राय बेयो जाबाय भात केरेलानि बिजौ, खिफि बेन्दों लोगोफोर, नै खिफि बेन्दों। बेनिफ्राय बेयो जाबाय खुमब्रा बिलाइ। ओमफ्राय नै बेयो जाबाय लाइ न'निनो। ओमफ्राय बेयो जाबाय मोखोना बिलाइ। बेनिफ्राय बेयो जाबाय खान्थाल बिलाइ लोगोफोर, बेयो खान्थाल बिलाइ। बेनिफ्राय बेयो जाबाय गरसि बिलाइ, बेयो गरसि बिलाइ। ओमफ्राय नै बेयो नरसिं बिलाइ, बेयो जाबाय थास'। बेनिफ्राय नै बेयो जाबाय थाइजौ बिजौ, थाइजौनि बिलाइ। बेयो बिलाहि बिलाइ टमेट'नि। बे जाबाय मैथा गोखै, मैथा गोखै। फाथो, दालिम बिलाइ, निम सिथा बिलाइ। बे जाबाय सुबुनमुलि बिलाइ। बे नै बुथुवा, बेखौ बुङो खुथ्रा बिलाइ, बेयो खुथ्रा बिलाइ। बेयो जाबाय थालिर बिलाइ। फुङावनो नागिर खानाय ना, गोबाव जालायलांनायजों माने माबा जालांबाय लोगोफोर, मा बुङो रानलायलांबाय। बे जाबाय मानिमुनि गिदिर, ओमफ्राय नैबे मोनसेया जाबाय मानिमुनि फिसा। बेनिफ्राय बेयो जाबाय कल बिलाइ। बेनिफ्राय लोगोफोर बेयो तिता केरेलानि बिलाइ, बे जाबाय तिता केरेला न'निनो। ओमफ्राय नै बेयो जाबाय लिसु बिलाइ, बेयो दांगा बिलाइ, बेयो फुंखाखौ एकदम नांथारगौ नङा होमबा लोगोफोर, बैसागोआव गुबुन बेलेगखौ मोनाब्लाबो बेखौ नांथारगौ आरो। ओमफ्राय बेयो खुथ्रा बिलाइ, नै बे थासुमलि बिलाइ। नै बेयो जाबाय जोगोनार बिजौ, बे जाबाय लेस्रा बिफांनि बिलाइ। बेनिफ्राय लोगोफोर बेयो नै टेस्टिनि रानि दुन्दिया। ओमफ्राय बेयो जाबाय
मैथा गोखा बे मैथा गोखा लोगोफोर रानबाय बिराद टेस्टसोमोन खदम बिलाइ बे जाबाय दुम्ब्रु बिलाइ लोगोफोर एकदम रानबाय फुङावनो खाबाय बेयो जाबाय जारि बेयो जाबाय नै लोगोफोर पाते गजा नारें बिलाइ गासैखौबो जानांगौनो लोगोफोर नै आं बेनि नाम माबाखौ मिथिया दे नामखौ मिथिया आङो बेखौ जों खिन्थु हाग्रानि खारै जायोब्ला ब्लेड ब्लेड लाफा बायदि बिराद गोथाव जायो बे भिडिअ ना होग्रा गैया लोगोफोर बे जाबाय मैथ्रु बिलाइ फिसा मैथ्रु दंफांनि मैथ्रु बिलाइ बेयो जाबाय मैफ्राय बेयो मैफ्राय बिलाइनि हांसो गालदाब मैथ्रु बिलाइ बेनिफ्राय लोगोफोर नै लाफायाबो रानजोब्बाय दङ आं दिन्थिनो थाखायसो फांसे लादोंमोन नै लाफा आरो ओमफ्राय बे जाबाय देखंगालि ओमफ्राय बेयो जाबाय खुन्थाइ मेन नै बेयो जाबाय दिंखिया नै बे आरो मोनसे जाथोसे एक्सट्रा कुट्रा बेसर दाबा लोगोफोर थ' गासै आङो दा साननानै मोनबाय 58टा थ' बेवहाय आरो मोनसे दंबावोमोन आं बे बिफांखौनो नागिरनानै मोनासै मा मोनसेमोन खिन्थु दङ आरो मोनसे थ' 59टा आरो गासै थ' आङो बे 59टा मैगंखौ कालेक्सन खालामबाय बेवहाय आङो माने मोनसे साननानै लाबाय थ' मोनसेखौ मोनाखै आङो नामखौ मिन्थिया नाथाय बिनि बिलाइखौ आं नुवाखैसै थ' गासै जायखिजाया 59टा आं कालेक्सन खालामबाय थ' बेखौ आङो खावसे अमा बेदरजों संगोन बिनि उनाव मा बुङो आरो खावसे निरामिस संगोन मानोना आंना फिसालाया अमा बेदर जाया नालाय बिनि थाखाय आङो निरामिस मोनसे संगोन बिलाइखौनो आन्था भाजि आलु होनानै थ' दिंखियाखौ आङो दावदैजों संगोन थ' लोगोफोर आङो बेखिनिखौ आङो दायो बासिनानै लानोसै लोगोफोर नै आंना मैखांबाय नै दिंखियाखौ सायनानै लाबाय ओमफ्राय बिथिं नै एकदम गोखा गोखै 58टा बिदनि मैगंखौ खायनानै लाबाय माखासे जाबोरबो खावसे ओंखारबाय नै थ' दायो आं सुनिसै लोगोफोर सुनानै संनिसै नै लोगोफोर 59टा मोन ना आंना ओमफ्राय नै दा आं बान्दाखौबो एसे होबावनोसै बान्दाखौबो बेयो ओमफ्राय आलु एसे आरो बिलाइखौ होनोसै 62टा जानोसै लोगोफोर आङो माने बिलाइ मैगंजों आलु बिलाहि कबिखौ होदेरनोसै आरो बेनिफ्राय लोगोफोर नै आं बे अमा बेदरजोंनो संगोन बेवहाय दङ आधा केजि अमा बेदर थ' आं बे अमा बेदरजोंनो संगोन आं रुनानै लाबाय बेखौ आरामसे हालदै होनानै रुनानै फ्रेसनि बानायना लाखाबाय आं सामब्राम गोजा होना लाबाय सामब्राम गुफुरजों हाइजें फानलु गोरान देनानै लाबाय दा एवनोसै सारायबो जानबाय नै थावबो होबाय बेखौ होनोसै आरामसे आखाइ फारसेजों एरबाय जादों जोंनि गामियाव माने खेला जागासिनो दं आरो थ' बे खेला गेलेनायाव आंना फिसालाया थांदो आंबो हाया पार्टिसिपेट खालामनो एसे सालु जाथों होननानै थिनहरदो थ' मैयाबो खेला जादों नालाय मोनसेयावबो माने देरहायाखै मा बुङो फुटबलाव बिसोरनि टिमा देरहादों बेबायदि माने बल खेलायाव बिसोरो देरहादों आरो बल गेलेनायाव बेनिफ्राय दिनै आर्ट कम्पिटिसन आरो हरखाब बुंनाय बेयो जालांबायनो ओरैबायदि हाखु दाखु फैनानै माने ओंखामखौ जाना थांबाय बेयो अमा बेदर जाया नालाय आङो बयलार एसे बानायनानै होबाय ओमफ्राय निरामिस भाजिखौबो थाबनो बानायनानै होबाय बिनिफ्राय दावदै आरो मा बुङो दिंखिया एवनाय बेजों जानानै थांबाय फिसालाया ओमफ्राय आङो अमाखौ लास्ट बानायबाय मानोना आंना फिसालाया खेला गेलेनांगोनखाय बेफोरखौ बानायग्रोना जाहोनानै दा अमाखौ आङो लास्ट बानायदों थ' दायो कुइज कम्पिटिसन दङ होननानै बुंदों थ' बेवहायनो बाहागो लानो थांबाय लोगोफोर दा आं संबाय थादों लोगोफोर आंनिया नै आरामसे संनानै लाबाय जानायफ्रा जाबाय फिसा जाबाय लोगोफोर दायो आंना जानोसै नै बे अमा बेदरा 62टा बिटजों संनाय अमा बेदरखौ 63 आरो बे जाबाय एकदम पुरा निरामिस बेदर होआलासिनो संदों बेखौ
फिसालानि हागो बयलार आलु जाना नायनानै लादों। बिथिं दङ दाउदैजों दिंखियाजों जा मोजां एवना लाखाबाय लोगोफोर नै बिराद बरियानो जानोसै आं ओंखामबो खुरना लाखाबाय दै लाबाय आरो मा बुङो आं गावनो बानायनाय आसार मुला गाजरनि आसार बेखौबो आं जासिगोन दिनै ओरैनोथ' आं जाखादोंनो खिन्थु भिडिअ आं लाबाखैमोन दिनै जानोसै माने एसे बुरजा जाखागोन आं मोजां मोनो जानानै लोगोफोर आङो फार्स्टआवनो निरामिसनि टेस्टखौ लागोन आरो ओमफ्राय दाउदैखौ लानोसै बरियासो खुरना लाखाबाय खाथियाव लाखाबाय बेसेबां लानानै जाखागोन आङो दैबो लाखाबाय लोगोफोर दिनै जानानै नायनोसै लोगोफोर माबायदि जादों माने हमनाबो होग्रा गैया भिडिअ लाना होग्राबो गैया माने मा बुंगोन आरोना लोगोफोर नै एकदम बर'नि नालाय जालाय जाखाय थ' आं जानानै नायनि माबायदि एकदम पुरा दिंखियाखौनो टेस्ट खालामनानै नायग्रोनोसै आङो ओंखाम गरनै लानानै एकदम गोलोमजोब्बाय मैगं खाना संना न'नि खामानि मावना रावबो गैयाना लोगोफोर हारसिंनो मावनांगौ जायो गासैबो ए टु जेड माने न'खरनि खामानिखौ मावजोबनांगौ जायो बिनि सायाव प्लास दाउबो दं नङा होमबा दाउखौथ' आरो मैयाबो लाबोबावदों आङो 150टा थ' आरो गावनि इनकुबेटरनिफ्राय ओंखारनाय दाउ आलादा आलादा दोननांगौ जादों आरो बिथिं एसे देरनायफोरखौबो नायनांगौ जायो थ' माने पार्टि मोनथाम जाना दं आंना दाउआ बिनि थाखाय एसे खस्थ' जादों दा जानि बिराद मोजां जादों बिराद बरिया गोथाव जादों बिदिनो ओंखाम जानो हागोन माथो निरामिसजोंनो निरामिस भाजाजोंनो लोगो नोंथांमोना बिदि बानायना जायोना जाया बिराद टेस्टि मोनो आं गोथाव जादों दे लोगोफोर बोसोरनि लास्ट माने आं सुट खननाय सानखालि बानायनानै जाबाय बिराद टेस्टि नांदों पाकिजों जायाबो बुरजासिन बिदिनो बिराद गोथाव मोनदों लोगोफोर नै अमाखौ एसे लाबाय बेनिफ्राय दा बेयाव नै लाबाय आङो अमा नै बेदर मा बेदर दा आरो सोर हागोन नङा होमबा लोगोफोर मा बुङो बेदर होआलासिनो संनायानो ओरैबायदि टेस्टि जादों आरो बेदर होनायाथ' आरो मा बुंनांगौ ना गोथाव जाखागोन गोबां माने सान जाबायमोन ना बहुत दिन जाबायमोन आङो मा बुङो संनाय जानायनि भिडिअ लाबोया बिनि थाखायनो दिनै माने गोखा गोखै गोफा ओंख्रिजों संनानै लोगोफोरजों सावरायनानै जासिगोन रायज्लायनानै जासिगोन होननानै आङो भिडिअखौ बानायबाय आरो लोगोफोरनो सानसै माने मास मोनसेसो पुरा सान्दुङाव खामानि मावगासिनो न'खरनि दाउनियानो जा बा न'खरनि खामानियानो जा पुरा मावगासिनो दं ना एकदम मोखाङा माने बैसाग जेठनि अखा जोमै खोबनाय बायदि एकदम गोसोम माने खाजाजोब्बाय फाख्रि जाजोब्बाय एकदम माने मोखांखौ खेयाल खालामनो समानो गैया मोखांखौ जोथोन लानो थाखाय बेबायदि जानानै दं जियानो जा लोगोफोर मोखांजों मा खोथा नङा होनबा खर'मासो खोथा नङा मोखांजोंलाय मा खोथा होननायानो मोजां नङा जे नोंनिया बिदि बुंथिदो नङा होनबा खोथा दङ महरजोंबो नाथाय मा खालामनो जोंनिया महरानो मोजां नंखायाना बिनि सायाव आरो नानिखा नङिखा मोजां जाजानो लुबैब्लाबो मोजां जाखाया आरो बेबायदि जोथोनबो लानो हाया सान्दुं अखा खामानि मावनांगौ जायोना सान्दुङाव थाबाय थानाय जायो हाग्रा गानबाबो न'आवबो सान्दुङाव थाबाय थानाय जायो दिनैबो पुरा सान्दुङाव थाबाय माने दाउआव थांलाय मानसिनि खामानि मावलाय सि सुलाय न'खरनि खामानि आरो थांलाय फैलाय दाथ' आरो जा सान्दुं बारासो जादों लोगोफोर बारा रायलायबाय थालिया लोगोफोर आं दायो जाबाय थानोसै फिनिश खालामबाय नै लोगोफोर जाजोब्बाय फिनिश खालामबाय आं बेखौ जायासै
बेखौनो जाजोब्बाय बिराद गोथाव जानानै। थ' लोगोफोर संबाय जाबाय सायनाबो दिन्थिबाय संनाबो दिन्थिबाय जानाबो दिन्थिबाय। थ' बोसोर गोदाननि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय लोगोफोर। थ' बयबो मोजाङै था आंबो मोजाङै थाथों आरो गावबा गावनि खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हाथों गोदान बोसोराव। थ' बेखौनो बयनिसिमबो हास्थायनानै आफा बोराइ बाथौनि सेराव बोर बिनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय लोगोफोर। नोंथां बोरैबा जादो दे मोखांफोरानो फुरगि फारला जाजोब्बाय सोमफोरफोरनो। थ' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय लोगोफोर। बाय बाय।